बयनिख्रुइबो सिगांसिन ओंखाम गोरलै जोंनो मोनजाग्रोबायगोन नै हेल' लोगोफोर जोंहा नै दा ओंखारलायबाय बोथोर गोदाननि ओंखाम गोरलै जानो थाखाय जोङो दा थांनो रेडि जाबाय नै नायनोसै बोथोर गोदाननि मा मा ओंख्रि मोनजायो मा मा बेदर मोनजायो जोङो थांनानै नायग्रोनोसै आरो ओमफ्राय बोथोर गोदाननि नामावहाय जे मोनजायो जों बेखौ गोजोनै जाहैनोसै आरो सोरनाव जाहैगोन बेखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन आङो दा जायनि न'आव ओंखाम गोरलै जानो फैदों बेयाव सफैबाय ओमफ्राय संग्राफोरा नै ना फिथिख्रि नास्राय फिसासो ओंख्रिया एवग्राफ्रा नै एवग्रा ओरै सासे नै एवग्राया बेखौ माथो बुङो अनला खालि फस्ला ना अनला खालि फस्ला ना नै थालिर फस्लाया आथियानि ना मानि बिलाय औ माथो र' आङो मालिकखौहाय लोगो लायनोसै जोंनि मानगोनां प्रेसिडेन्ट बियो नोंथ' अनलायावहाय ना होनायखौ जायाना मोनजाबाबो आं जाबानो थानांखागोन बेदर बिदैजों जादो नोंना बुरजा होनांगोन नै जोंना मादैया औ आनैया गय खावबाय गयबो गोरलै ओंखामबो गोरलै ओमफ्राय ओंख्रिया मोनबाय मोनबायथ' आनै खुमब्रा अमा साराय बत्ति होखाबाय नै सासेबाव संग्राया बे माब्लाय औ जाबायथ' आङो ना जायैनि दाउखौ मोनजानांगोन माने बयबो ओंख्रिखौ मोननै जागोन नालाय आंबो मोननै जानांगोनथ' आरो औ ओंखाम गोरलै जाहोग्रा बियो मा माइनि माइरंनि ओंखाम हा रन्जना मोनसे बेबो ना दुन्दिया गोरलै अनला गुन्दै नै ओंखाम गोरलै जाग्राफ्रा नै दङ 8थासो लायनोसै बिगाबसे गायामोन आदैया बिगाबसे गायामोन माइखौ आं 6 बिगा गायदोंमोन हाखांजोब्बायबो औ जारथेबो लाबोदेरनांबावलायबाय नै मानसिया बुरजा जाथारगोन नालाय गोरलै जाग्राफ्रा नै ओंखाम गोरलैनि औ ज' जाफैबाय दा जाहाङाव जानानै फैबाय नेदलागासिनो दं सानै साथाम माइ फबजोबनानै दोनबाय नै बेना मेन ओंखाम गोरलै जाग्राफ्रा दासो सफैदों नै ओरैबोनो मेन मानसिफोर हगारलाबायनो नागिरखो आसुआलाय रा नोंसिना बावनोलाय जायगा बिनिफ्राय एराय मोना नोंसोरो मिथिबाय एसे साइडआवखा हाब मा एन्जर बेलाय एरग' मा खालामनांगौ बे एन्जरखौ Cái được sao có gì cả? Có gì thật được chứ gì?
20 लिटार दोबसेयाव दोबसेसो अनला ओंख्रि संबाय अनला ओंख्रि संग्राफ्रानो अनला माबामोन थालिर फस्ला ओमफ्राय नै ना लकेल फरेननि ना नङा लकेल ना बे आंखौ जाम्बा जाम्बा होनग्रानि हौवानि नामानो जाम्बा गावसोरनो जाम्बा जाम्बि Sini ya? Sir. Saja semua sana. Lihat dulu deh. Menjawab. Menjawab apa? Enggak keras dulu. Onlaजों नाजों जादों बेटा. Này chúng ta uống lòng vậy. Được vậy đấy. Akromon, alo. Được vậy đấy. Iya, gedang-gedang. Burian ah. Belayak. Diliu menjadi macam gitu. Menjadi ah. Umak menjadi kan Umaya. Di sisi apa sih? Kau rau sendiri. Di sini menjadi. Được khâu. Đi, được vậy thôi. Sure. Apa sih menjadi kau rau? Sama kan Lâu Australian lagi. Mà bây giờ chỉ sớ, phút. Được khâu đó khâu à? Được khâu quan trọng đó. Mà thằng con ăn xong lá sẽ khâu. Nó muốn làm mình làm. Qua lá giả ra. Hạc ra đi mà đi lấy lại luôn lần. Ibu lu cari sana. Umaya kan lâu. Malah mana khơi không được. Khai. Ayo kan gemuk các bạn. Luôn là giờ. Có từ cũng thầu quá. Ada. Tahu. Kan đâu. Trong kia. Đâu mà. Nơi ăn nương khăm hơn nương này pra man spra malah दै होफैयो बेखौ नेगासिनो दं आं नों खाम होनो नागिरदों नै बयनिख्रुइ गिबिसिन बोथोरनि ओंखाम गोरलैखौ जोंनो मोनजाग्रोबाय होनदां जोंनो मोनजाग्रोबायगोन नै दाबो जेरावबो खालामाखै होनदां ओंखाम गोरलैखौ बेवहाय खालामग्रोबाय जोंनो मोनजाग्रोबाय जाबाय ने